आसामाव फैगासिनो बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खान। आसामाव IPL नायनो थाखाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाना फैगोन। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खान एबा किं खानआ IPLनि जोबथा खेलायाव KKR टीमखौ हेफाजाब होनानै थांगोन आरो राजस्थान आरो कलकातानि टीमआ रबिबार खालि बसपारायाव गेलेगोन। शाहरुख खानआ गावनि शुटिं सोलिबाय थानाय समब्लाबो IPL नायनो थाखाय आसामाव फैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो शाहरुख खाननि मुङाव हटेलनि रुम बुक खालामना दोननाय जाखाबाय। शाहरुख खानजों लोगोसेनो शाहरुख खाननि फिसाजो सुहाना खान आरो बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि जुहि चावला आरो अनन्या पांडेआबो IPL नायनो थाखाय आसामाव फैगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।